माने बे हौवाया हिन्जावा रागा जोंबा दख'ना सुनांगोन ना बिराद मोजां दख'ना सुजागोन बियो आरो गथ' मोनबा गथ' थुखैजागोन खाना जानायाव बाहायजायो जों दायो मा लायगोन सबसे लाइफ टाइम सोलिबाय थानाय मा लागोन गामला लानोसै गामला गामला एन्ड बेस्ट एकदम लाइफ टाइम सोलिगोन नैबाव थांसै डेन्जार जिनिस लाबाय जों एकदम लाइफ टाइम इउज खालामनो थाखाय आरो नङाबा काप गिलास लाबा बायोना जों हाबायाव एकदम लाइफ टाइम सोलिसिगोन हिन्जाव गोदाननि दख'ना जासिगोन बेबायदिनो ओंखाम लाग्रा दै लाग्रा बेयावहाय मैगं सुग्रा लाबाय नै लाबाय रायजोफोर बेस्ट गिफ्ट गामला ओमफ्राय बाल्थिं गारहा बेयो गामला फिसा नैबे जाबाय हिन्जाव गोदाना बोराबा हौवा गोदाना दख'ना सुनांगोन ना 이칸스 와그라나 마카르크 와그라나 चलो दे फोटो ला दे फोटो बोरायबायलै आसला दिनैनिफ्राय बोरायबायलै आसला दख'ना सुनांसिगोन एबार दख'ना सुनांसिगोन दायो दख'ना सुनांगोन दा काट्रा खुवालै पाप दंफैयो आं जुखाम बारियाव दै होनायखौ नायगासिनो दङ ओरैबादि गुसु आयौ नै रायजोफोर गोजां बोथोरनि आबादनि सायाव खस्थ' मोननाया आरो ओरैबादि खुवा बे टाइमावहाय जानुवारियाव बे टाइमावनो दै होनांगौ जायो एबा दायो दैखौ होगासिनो दङ नै खुवाजोंनो नुनो नागिरलाया नै नायनो हागोन नै हाग्राया मानि थाखाय जादों होनोब्ला जुखाम गायबाय थाग्रा हायावहाय हाग्रा जायो खारन हासारा बावहाय दंखाजोबो आरो ओमफ्राय दा दै सारखांनानैसो जंगलनि हाग्रानि मुलिखौ होनांगौ मानि थाखाय मोनसे मोजां खोथा दङ जेब्ला दै मोनबाय नालाय हाग्राया ग्रथ जागोन ना हाग्राया एकदम ग्रथ जागोन जौबोगोन होमबासो मुलिजों खनसेनो बुथारफानांगौ होमबाथाय नेक्स्टआव थैलांबाय आरो नङाबा हाग्रानि होग्रोनानै आरो दै होयोबा आरोबाव हाग्राया एसे दावखोफिननो नागिरो ना रिक्स लानो हाया ओंखायनो बे टाइप खालामनांगौ आरो दा आं दंफैयो दा जोंहाना आफाया अननाय मावगासिनो दङ आंथ' बिदि फुङाव हाया गगा मोनना दंखायो आरो नैबिथिं होनाय जायाखै दिनैहाय जानुवारिनि 7 तारिख बे जुखामा अलमस्ट मास मोनसेसिम बारबाय 1.5 मासनि गेजेराव जायोबा दैखौ होजायो नोंथांमोना सोंदोंमोन ना सोरबा बिदि आरो ओरैबादि खुवाजोंनो नुवाखै जानांगौ आंखौ खस्थ'आ बे जानुवारिसिम बिराद खस्थ' ओमफ्राय फेब्रुवारि मार्चआव खस्थ' गैला बे समाव बिबार बारसिगोन आरो दाउस्रि ओरैबादि जायो दाउस्रिया मासि गुसु जाखो बोथोरा खुवायानो खुवा नैबे मागोसिम ओरैबादि खुवा जासिगोन दा बे टाइमावनो दै होनांनाय ओरैबादि गगा मोनलायखायो नै बाब जुखामा मास मोनसेनि बारबाय बियो 1.5 मास जाबाय देग्लाय अभार गुसुनि थाखाय माने बारा जौवाखैलै आरो दाउ जादों बेगरखौ अबेखौबा बेयावनो रज'वाखै दाउ जानायनि कारना जाहैबाय माने बिसोर मारै एरख'नो हायो मिथिला हमनो हायासै दा नै दै होनाय लोगो लोगो साफा नुदों आरो दा दै बेखौ होबाय मैया दैखौ आरो ओरै होगासिनो दं बैथिं खुवायानो खुवाना मा खालामनो नै बिथिं होथ'वाखै
ओमफ्राय आङो हाग्रानि मुलिखौ लाबोखाजोब्बाय आं खोन्थागोन नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ'आव दायो नेना थाथ'दो रायजोफोर दा खस्थ'आ बिराद खस्थ' बे दै होनायानो खस्थ' बिनिफ्राय बारा खस्थ' गैला उनावहाय इउरिया सारजायो बिगायाव 20 केजिनिफ्राय 30 केजि होजायो इउरियाखौ होमबाथाय ग्र' जायो दंफाङा एकदम स्ट्रं जायो उपाय गैया नों हासारखौ होखानांगौ जायोना हाया गाज्रि जायो होननानै कमेन्ट्स फैदों उपाय गैया नों खेथिखौ दैखांनो थाखाय होखानांगोन वाव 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 नुलायनो नागिरा बै गय बागानखौ नुहुराखै हनै खाथियाव बोहोनो र' नै बाब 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 बाब